हेलो गुड मर्निं लोगोफोर दिनै मोस्ट इम्पर्टेन्ट टपिक्सनि सायाव रायलायगोन प्रमद बर' बिथाङा बुङोमोन माने लामा सामायाव बर' बिमाफोरखौ बन खनसायथिंनाय एबा अन्थाइ दिख्रुबनाय नुयोब्ला गोसोआव दुखु मोनखाङो गाबनो ओंखारो बबेबा लामायाव अन्थाइ दिख्रुबनानै जिरायनानै थानाय बा माबा मोनसे बन खनसायनानै थानाय लामायाव नुयोब्ला प्रमद बर' बिथाङा दुखु मोनो बर' बिमाखौ बिदि नुयोब्ला मेगनाव मोदै गयो होननानै बुंदोंमोन प्रमद बर' बिथाङा। आरो 17 बोसोर बिपिएफ सरकार थानाय समाव बेफोरबायदि बर' बिमाफोरखौ मानो जोङो दिनैसिमबो अन्थाइ दिख्रुबनाय लामायाव बन खननाय थाबायनाय मानाय बेफोरबायदि माइ हानाय मानाय खस्थ'फोरखौ जोङो मानो नुनो मोन्दों। बर' हारिनि जुदि थै दङमोनब्ला बिथाङा बर' बिमाफोरखौ दिनैनि दिनावबो मानो बेबायदि खालामदों होननानै बिथाङा प्रमद बर'आ सोंखारिदोंमोन क्रिटिसाइज खालामदोंमोन बिपिएफनि दैदेनगिरि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ। नाथाय प्रमद बर' बिथाङा दिनै CEM जानानै चिफ जानानै बिटिसिनि चिफ जानानै जेब्ला कारिगावआव खमलाबायोमोन फटक लानोल'सो खमलाबायोमोन प्रमद बर' बिथाङा फेसबुकाव लाइभ होनो मानो बेफोरनि थाखायल'सो खमलाबायफ्लायोमोन प्रमद बर' बिथाङा। रायजो राजाफोर आरो दिनैनि दिनाव रोखा बुंजागोन प्रमद बर'आ बयजोंबो बखिजागोन ससियेल मिडियाआव रायजो राजाफोर मानो होननानै बुङोब्ला प्रमद बर' बिथाङा गावनो रोखा बुंखादों जेब्ला आं सरकाराव फैगोन अब्ला जोंनि जेसेबां गरिब गुन्द्रा दं बिथांमोनखौ आं नायगोन सोर मोनजादों मोनजाया आं बेखौ बयनोबो होजोबगोन रानजोबगोन डिस्ट्रिबिउसन खालामनानै होगोन बयखौबो सेटिसफाइ खालामगोन हेपिनेस खालामगोन होननानै बुंदोंमोन प्रमद बर' बिथाङा। नाथाय दिनै पावाराव फैनानै प्रमद बर' बिथाङा जेबो खामानि मावाखै जोंनि बर' हारिनि डेट मिन्स बोराय बुरै बेन्थ' जेसेबां जाम्बा जाम्बि दङ बिथांमोना जेसेबां कमिटमेन्ट होदोंमोन दिनैनि दिनाव मा मावखो प्रमद बर'आ अलमस्ट 1 इयार बारबाय। आरो प्रमद बर'आ जा गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन जोंनि जेसेबां बर' बिमाफोर दं बबेबा लामा हाथाय बाजाराव साहा दखान होनाय गला होनाय लामायाव अन्थाइ दिख्रुबनाय नुयोब्ला बन खनसायनाय नुयोब्ला गोसोआव दुखु मोनखाङो आरो गोसोआव सेडनेस जायो बेफोरबायदि खोथा बुंदोंमोन प्रमद बर' बिथाङा। नाथाय दिनैनि दिनाव 1 इयार जालायलायबाय प्रमद बर'आ बुंदोंमोन गामि गामि हाबनानै बयखौबो इनभेस्टिगेसन खालामनानै सोर बर' बिमाया मोनजादों ना मोनजायाखै बेखौ खबर लानाय जागोन होननानै बुंदोंमोन रायजो राजा। बहा थांखो दिनैनि दिनाव प्रमद बर' नोंथांनि बर' हारिनि मावनो ओंखारग्रा मानसिया परिबर्तन खालामनो नागिरग्रा मानसिया दिनैनि दिनाव मानोथो बर' बिमाफोरा खदाल जावनानै हा रुजुननानै अन्थाइ दिख्रुबनानै बन बजासे नैबे खर'आव बानानै लामा लामा थाबायथिंबाबो आग्रह मोनाखै प्रमद बर' नोंथाङा बुंदोंमोन बयखौबो जेसेबां जोंनि अल बिटिसिआव बर' बिमाफोरा दिनैनि दिनाव खस्थ'यै मावनानै जानानै दङ गावनि लाइफखौ दैदेनगासिनो दङ बिथांमोननि थाखाय सुबिदा होगोन आरो परिबर्तन जागोन मागोन बेफोरबायदि खोथा गोबां खोथा बुंदोंमोन एभ्रिथिं बिथाङा दिनैनि दिनाव जेबो खामानि मावनो हायाखै रायजो राजाफोर बिनिखायनो प्रमद बर' बिथाङा अबेबा माइ हाफ्लानायाव फट' खेबनाय मानाय खमलाबायनो फट' खेबनानै गावनि माने श' देखायनायल' प्रमद बर'आ माने नै आं ओरैबायदि बर' हारिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आंनाव बयखौबो अननाय फ्रि आइ एम फ्रि उइथ एभ्रिवान होननाय खोथाखौ प्रमद बर'आ दिनैनि दिनाव ससियेल मिडियाआव फेसबुकनि गेजेरजों बिथाङा गावखौनो अपेन माइन्डेड बयखौबो अनसायग्रा अनग्रा होननानै गावखौ दिन्थिनो नाजादोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव प्रुभ जाबाय प्रमद बर'आ सेल्फिश रायजो राजाफोर बेनाव अननाय होननाय बुस्थु गैया बियो लासैनो एक्सप्लयटिं खालामगोन। बिथाङा बुंदोंमोन पावाराव फैयैनि सिगां जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्टशिपमोन बे समाव प्रमद बर'आ बुङोमोन बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिखौ क्रिटिसाइज खालामोमोन बियो दारि खमा गैया जासे इनसाल्ट खालामोमोन जेब्ला जोङो सरकाराव फैगोन अब्ला बयखौबो नायगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर'आ जेबो खामानि मावनो हायाखै रायजो राजाफोर बियो बुंबावदोंमोन आरो मोनसे खोथाखौ रोखा माने जोङो बेफोरबायदि बर'जों बर' गावजों गाव एक्सप्लयटिं खालामनाय सोबख'लायनाय गावजों गाव डमिनेट खालामनायखौ सहायनो हायियाव टलेरेन्स खालामनो हायियाव आं दिनै पलिटिकेलाव ओंखारनांगौ जादों होननानै पलिटिक्सआव फैनांगौ जादों होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों। हय थिग डेम'क्रेसि कान्ट्रियाव बयहाबो गावनि राइट्स थायो नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा दा दिनैनि दिनाव रायजो राजाफोर माने CEM चिफ जालायलायनानै बिटिसिनि चिफ जानानै गोख्रों दैदेनगिरि इउपिपिनि लिडार जालायलायनानै दिनैनि दिनावलाय मानोथो बर' बिमाफोरनि मोजां खामानि मावनो ओंखारदों खामानि मावगोन डेभेलपमेन्टनि माने जिउ खुंनायाव जेसेबां खस्थ' भुगिनांदों बिथांमोननि खस्थ'आ एसे रेजें जागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनैनि दिनावबो अन्थाइ दिख्रुबनाय बबेबा लामायाव बन खनसायनाय नुनो मोनो प्रमद बर'आ बुंदोंमोन बेफोरबायदिखौ आङो बयखौबो नायजोबगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय आङो बे फट'खौ नोंथांमोननो बे भिडिअनि स्क्रिनाव देखायनो हागोन रायजो राजाफोर आरो प्रमद बर'आ खामानि गैया रायजो राजाफोर खोथायावल' मास्टार जेबो खामानि मावनानै होनो हाया बियो
अलमस्ट 1 इयार जाखाबाय रायजो राजाफोर खामानि गैया प्रमद बर'आ खामानि गैया आरो बिथाङा जेसेबां कमिटमेन्ट होदोंमोन गाव मावनोबो हायाखै रायजो राजाफोर आरो दिनैनि दिनाव बेखौ रोखायै आं बुंबावगोन प्रमद बर' बिथाङा जोंनि बर' बिमाफोरखौ थगायदों आरो बियो प्रमद बर'आ सासे थगायसुला रायजो राजाफोर बियो बिटिसि एसेम्बलि हाउसआवनो नंखाय खोथा पबित्र मोनसे हाउसआवनो प्रमद बर' बिथाङा नंखाय खोथा फल्स खोथा बुंनो हायोब्ला बे नोंनि जानला मानला खोथा बुंनायाथ' बिनि थाखाय ओंखाम जानायाव दै लोंनायसो रायजो राजाफोर ओंखायनो प्रमद बर'खौ दा फोथाय रायजो राजाफोर ओंखायनो नोंथांमोनखौ स्ट्रं जानो आं खावलायो बे भिडिअनि गेजेरजों आरो प्रमद बर'आ जेबो खामानि मावनो हाया रायजो राजाफोर रोखाखा जोंनि बर' हारिनि गांनाय उखैनायखौ प्रमद बर'आ सुफुंसारनो हानाय नङा बे 5 बोसोराव 17 बोसोराव जेसेबां डेभेलपमेन्ट जादों प्रमद बर'आ मावनो हानाय नङा रायजो राजाफोर बेजों रुजुनानै नायोब्ला प्रमद बर'आ 0-0-0 आरो नेक्स्ट इलेक्सननि उनाव प्रमद बर'आ गुन्दै गैला रायजो राजाफोर ओंखायनो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मटिभेट जायो मोजां मोनो बिथांमोनखौ आं खावलायो भिडिअखौ लाइक खालामनानै हो शेयार खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालाम जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथांमोना मोननो हायो एनिवे लोगोफोर थेंक इउ दिनैनि भिडिअआ बावजोब्बाय।